खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलि कां ब्रह्म कक्राझाराव एनएलएफबि ब्रैथि गायसनथाय सान फालिदों एनएलएफबिआ कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय अगुरि आमलाइ बागानाव एनएलएफबिआ ब्रैथि गायसनथाय सान हाबाफारि फालिदों हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव एनएलएफबिनि फिरफिलाखौ बिरहोयो एनएलएफबिनि मासिगिरि आइबि बुंथिगोरा आरो मुंख्लं फिरफिलाखौ बिरहोयो रंगिरि आइ बुसोमा हाबाफारियाव बाहागो लानानै मासिगिरि आइबि बुंथिगोराया थाबैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों एनएलएफबिनि जेंना आरो दाबिफोरखौ लानानै सावरायगोनखौ फोरमायथियो आरो बे हाबाफारियाव एनएलएफबिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि एन बिबुं आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां एनएलएफबिनि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो जेरै जोङो सिगां फालिनाय बायदिनो थिग बिदिनो जों फालिबोगासिनो दङ जेरै जोंनि फ्लेग हस्टिं ओमफ्राय बिनिफ्राय जों दा इन्ट्रेक्सन खालामगोन केरेसफोरजों बेनो आरोखि जेरै सिगां जों खालामबोदों बिदिनो खालामगासिनो दङ बट उदालगुरि प्लास क'क्राझार उदालगुरियाव फालिदों फालिदों उदालगुरियाव फालिदों आथिखालाव माबायदि सोलिनानै दङ एनएलएफबिनि जा सावरायनाय बिथिंफोराव माबायदि सोलिनानै दङ माखासे जिनिसखौ डाइरेक्ट बुंजोबलाय लाङाब्रा जिखि जायानो जाथों माने दामानि जों ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ इसिबां जों मावदों मावाखै ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ सोरखौ लोगो हमदों सोरखौ लोगो मोनाखै जिखि जाया जोंखौहाय बुंदों बे थाबैनो जोंनि इसुसफ्रा सल्भ जागोन होननानै प्लास जोंनिया जेलाव दंबावो बुंनांगौआ सासे प्लास एनडिएफबिफोर दङ दा बिसोरखौ थारमाने प्रसेस खालामगासिनो दङ होननानै जोंबो मिथिदों आरोखि बारा डिटेल्सखौ आं मिडियाआव बुंला जिहेतु दिनैसिम 4 बोसोराव आगान सुरबाय एनएलएफबि आफाद हिसाबै माबायदि सोलिनानै दं नोंथांमोना खस्थ'आथ' मोनखायो सोमावसारनायाव एसेबो मोनो समाव बुरजाबो मोनो समाव दुखु सुखुआथ' सहायखानांगौखा 4 बोसोर जालांबाय बुहुद दुखु सहायबोनांबाय प्लास गेजेर ससेयाव माखासे ग्रुपआ सहैनाय नंला खोमा थांखियाव साननानै गानानै थालांबाय अब्लाबो माखासेया जों जानाखि दंबावो थालांदों दा जों गोख्रोंसिन जाबोनो हाफिनदों आरोखि माने गेजेर ससेयाव जोङो एसे माबा जाहांबायमोन खिन्थु दा स्ट्रंआव फैफिनबाय आरोखि माने गेजेर ससेयाव मा खालामदों माखासे जोंनि ग्रुप बिसोरो थारमाने आफादखौ सिफायनो होननानै थांदोंमोन बे गावसोर आफादाव मावनो गोसो गैयालाय थांदो होननानै जादों आरोखि खिन्थु जानाखि दा थालांदों बे थारमाने जों थांखियाव सहैजासिम जों थाबाय थागोन आरोखि 439 जन दंबावो बेखौ जोङो गभर्नमेन्टनो अलरेडि हैबाय दाख्लै जोङो डिजिपि सारनो हैदों हिरेनाथ सारनो दा बेखौ भेरिफिकेसन खालामफिनसिगोन आरो जानाखि मोननांगौ मोन्थाय दङ रिहेबिलिटेसन मोननांगौ दङ गासैबो 439 जनाबो मोनगोन समानै मोनगोन आरोखि सोरबा लिडारा बांसिन मोननांगौ बे नङा सोरबा केडारा बांसिन सोरबा मोननांगौ सोरबा मोननाङै बे गैया आरोखि समान मोनगोन जानाखि सिगाङाव एनडिएफबिफ्राव मोनखानाय दङ बिसोरबो मोनगोन जों समानै रानना लागोन जिहेतु दा नोंथांमोननि केम्प गैया अर्गानाइजेसननि खामानि मावनायाव बा केडारफोरनि थानाय जानाय बा माबायदि जोंनियाव बेखौथ' मा होननो जोंथ' दा गरिला बायदि थायो नालाय माने जोङो मोनसे जायगायाव थाथेरा जोङो फ्रागमेन्टेसन बायदि थायो आरोखि जेनेबा जोंनियाव दा एप्रक्सिमेटलि 25टा to 30टासो माने फिसा जों बानायनानै थादों माने जों बेयाव लकेसनखौ सोलाय थाबाय थायो आरोखि जोंनि अर्गानाइजेसन खामानि मावनायाव जेबो सुबिदा हेंथा गैया आरोखि थारमाने जों प्रसेस खालामजोबनो हायो आरोखि माने जोंनोथ' आरो हाग्रायाव थाबाबोथ' माथो नांगौ लेपटप गंसे नांगौ आरो मबाइल गंसे नांगौ नङा होनबा दा बेबायदिनो रुम फिसा लाबाय बेयावनो जों थायो आरोखि डेजिगनेटेड केम्प हिसाबै थानो मोनफिननाय नङा जोंथ' सानदों एबारहाय थारमाने सिएम सारखौ जुदि लोगो मोनोबा दा बावैसोनो लोगो हमनो होन्दोंमोन दाख्लै सिगां खनसेयावबोथ' फेलें जादों एबारहाय किबा जाने राइट टाइम जादों खोमा बेहायनो लोगो हमोबा जों बुंगोन कि केम्प होफिननो हायोबा मोजां होननानै मानो होनबा केम्प गैयाबा जोंबो सेंग्राफोरखौ मेनटेनेन्स खालामनो एसे उसुबिदा जायो आरोखि सोरबाया बहाबा थानानै मा मावगोन मा मावा बेखौ माने हमस्लाबनो हाया नालाय दा जुदि केम्पखौ मोनफिनोबा मोजां जागोन आरोखि जोंबो सिएम सारखौ जों बुंगोन केम्पखौ जोंनो होफिन जेब्लासिम जोंनि थांखि सहैयागौ माने जेब्ला जोंनि थांखियाव सहैगोन अब्ला जों अट'मेटिकलि जों डिजल्भ खालामनानै केम्पखौबो नागारना फैफिनगोन जोङो बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं कक्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्री प्रेसार कुकार फ्री हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्री लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टीवी स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइसफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन